बे समाव आं कामदेब दैमारि गोथार बाथौ सान बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दंफैयो आरो आंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारी दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोथार बाथौ सान खुंफुंदों बे गोथार बाथौ साननि गासैबो हाबाफारिखौ जों दिनै मोनदांनानै गोजोननाय मोन्दों लोगोसे बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बे समाव जों दङ दिनै गोथार बाथौ सानखौ माबोरै खुंदोंमोन आरो दिनै गोथार बाथौ सान खुंनानै बोरै मोन्दों गासैबो बाथ्राखौ जों बिथांमोननिफ्राय रोखायै मोनथिगोन। खुलुमबाय गिबियावनो बाथौ रादाब बाथौ बिबुंसार नोंथांमोननि माबा रिपर्टारफोरनिसिम आङो जोंनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय आङो बरायनाय जासियो आरो लोगोसे बिनि नायगिरि नोंथांमोनखौबो आङो बरायग्रोयो। दिनैनि बे गोथार सानाव दिनै जोंनि बर' माहारि गासै बर' माहारिनि बुहुमनि बर' माहारिनि थाखाय मोनसे गोथार सान होननानै जों बुंनो हायो जेराव दिनैनि साना जाहैबाय नैथि मंगलबार एबा गोथार बाथौ सान। बे गोथार बाथौ साना जोंनि ओरैबायदि मोनसे आमाय थुखुल एबा जोंनि थाखाय मोनसे रंजाथाव मोनसे फोरबो जाहैबाय बेवहाय जोङो गासै दुलाराय बर' माहारियानो दिनैनि दिनाव सिबिनांगौ। दिनैनि बाथौ साना सिबिनांगौनि गोनांथिया दङ मानो होनब्ला दिनै मोनसे हारिया धोरोम गैयाब्ला राव गैयाब्ला हारिमु गैयाब्ला थुनलाइ गैयाब्ला थांनानै थानायनि जेबो राहा गैया माने बे सिनायथि जाया मोनसे माबायाव बुहुमाव। दा बेखायनो मोनसे हारि हिसाबै जोंहा बाथौ धोरोम दङ दा बाथौ धोरोमखौ जोङो सिबियो जों बाथौ धोरोमनि लाइमोन हिसाबै जोङो बाथौ धोरोमखौ जोङो बयबो बरायनानै लानांगौ माने जोङो बे लाइमोन हिसाबै जोङो बाथौ धोरोमखौ माबायदि जौगाहोनो हायो सारा मुलुगाव नैबे जों जेरैबायदि इउनिभारसिटियाव जोङो दिनै खुंफुंदों बे इउनिभारसिटि होननाय मोनसे जायगायाव जोङो खुंफुंनो हादोंब्ला बेखौ गासैबो मोनसे जायगानि मानसिफ्रा नुदों बिकज बेयाव अनेक टाइपनि मानसिफोरा फरायनो फैयो नङा होमब्ला जेरै बांलादेशनिफ्राय फैदों सोरबा गुबुन नुसुंसे हादरसाफोरनिफ्राय फैदों बेफोरबायदि फरायसाफोरा जोंनि बे सिबिनायखौ नुनानै मोनसे रंजानाय मोनसे गोसोआव गोजोननाय मोन्दों बा बिसोरबो मोनसे आसुरित जादों बा बर'नि धोरोमा ओरैबायदि गोथार बा मोनसे माबा गोनां बेबायदि मोनसे बिउटिफुल आरो जेराव बिबार फिथाइ सामथाइ जानाय लोंनायखौ होनानै इसोरनिसिम मान खुलुमो जा एफा एनै दं बेजोंनो जों खुलुमनानै इसोरनिफ्राय दिनै बोर मोनो जों। दा बेबादिनो जोङो दिनै नैबे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव थामथि देग्लायजों 3 बोसोरथाम जाबाय खुंनाया जोङो नैबे थामथियाव जों गोग्लैबाय दिनै आं आफादगिरि हिसाबै जायगा मोन्दों बेवहाय बेनिखायनो बेबायदियै जोङो बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जोंनि बे बाथौ सान एबा गोथार मंगलबारखौ जों खुंफुंदों बेनिखायनो आं बयखौबो मानगोनां बर' रायजो राजाखौ खावलायो जाहाथे बर' हारिनि नैबे जोंनि बाथौ सानखौ बयबो सनमान होनानै गुबुन गुबुन धोरोमानो जाया मानो जोंनि गेजेराव बर' हारियाव गुबुन गुबुन धोरोमनिबो दं हमनानै ला बर'नि गेजेरावनो ख्रिस्टियान दङ सोरबा ब्रह्म दङ आरो लोगोसे गुबुन मा दङ आं बुंजोबनो हालिया आरो जोंनि बाथौनि गेजेरावबो जेनेबा सापस सोरबाया बोलि होयो गोदोनिजों होयो आरो सोरबाया बाथौनि गेजेरावनो सोरबाया माबा मोनसे होयो खिन्थु बियो मेटार नङा बाथौआ बाथौआनोखा नङा होमब्ला बाथौआ बाथौआनो बेवहाय जोङो सिबियो बाथौ धोरोम हिसाबै जों सिबियो बेखौ जोङो बिखायाव लानांगौ आरो बेबायदिनो जों सोलिलांनांगौ। बेनिखायनो आङो बुहुमनि गासैबो बेफोरखौ आं उमुखसो सिबियो होननानै जों गारलायनो नाङा बे हारिनि मोनसे जोंनि मान सनमान बाथौ धोरोमा जोंनि हारिनि मान सनमान आरो बेखौ जौगाहोनाया जोंनि खामानि बेनिखायनो बिनि थाखाय गासै लाइमोनफोर गासै बर' माहारियानो बे बाथौ सान दिनैनि सान बा बाथौ सिबिनायखौ जोङो नाजावनानै लानांगौ एबा जोङो खुलुमनांगौ सिबिनांगौ। आं बुंनो लुगैबावोदि दिनै जोङो मोनसे बिजाबबो दिहुननो गोनांमोन खुगा लाइसि जायखौ जोङो रां रुफानि एसे आंखाल लोगोसे दिनैनि बे कभिड सिचुवेसनाव जोंखौ बारा एलाउ होआखै अनलि 50% जोंखौ एलाउ होदों खिन्थु एफा एनै ओरैबायदि जायो आरो बेखौ बुंजोबनो हाया। दा कभिड सिचुवेसनावबो जों बेबायदि मोनसे गुवार हाबाफारि खुंफुंनो हादों नङा होमब्ला बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे खाफाल गोनां आरो जेराव गुबुन गुबुन जायगायाव जोङो सोरबाया खुंनोनो मोनाखै नङा होमब्ला दा बेनिखायनो जोङो जुदि नैबे मुलुगसोलोंसालियाव खुंफुंनो हादों। बड'लेण्ड इउनिभारसिटि बे नोंथांमोननि गौथुमनिफ्राय बाथौ गौथुमनिफ्राय दिनै गोथार बाथौ सान 3 बोसोरारि खुंथाय दिनै खुंबाय थानाय जादों दिनैबो हयथ' गोबां कभिड प्रट'कलनि गेजेरजोंबो नोंथांमोना गोथार बाथौ सानखौ खुंफुंनायनि जिथु लाहार फाहार बेयो जोबोद गोजोनथाव आरो बाख्नायथाव हयथ' बयबो बर' सुबुंफ्रा बाथौआरि बिखेखै जोंनि बर' हारिफ्रा गोजोननाय मोन्दों। दा बे बेलायावनो मोनसे बाथ्रा मिथिनो लुबैदों नोंथांमोननि बड'लेण्ड इउनिभारसिटिया दुलाराय बाथौ गौथुमजों माबायदि सोमोन्दो दं बा बिथांमोननिफ्राय नोंथांमोननि बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय माबाफोर खौरां हरनाय दं? निस्सय जोंनि सोमोन्दोआ जोबोद मोजां
जोंहा खाथियावनो क'क्राझारनिनो जेनेबा आदा जगदीप मुसाहारि बिथां लेङाइ आफादगिरि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे बाथौ महासभानिनो माबा कालचारेल सेक्रेटारि बिथां मनेस्वर बिथाङाबो जोंजोंनो हेफाजाब होयो सनेस्वर बिथाङानो जोंजों दंफैखायो बेरा बाथौनि बेरा जा दुमनाय बेयावबो जोंखौ बिथांमोनानो हेफाजाब होफैदों बिथांमोनानो फैनानै हेबफैदों आरो जों दिनै बिथांमोनानो जोंनि आर'जफोरखौ लानानै होफैदों जोंनि गेजेराव बा आर'ज खनफैदों बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे खाथि सोमोन्दो थानाय आरो बिथांमोननि हेफाजाब आरो दा थेवब्लाबो जों मोनसे ओरैबायदि लुगैयो जोंनि बे मुलुगसोलोंसालिनि गेजेराव जाहाथे मोनसे बाथौनि थानसालि थायो जाहाथे बेनि बागै जोंनि एबिएमआ अल बाथौ महासभाया जोंखौ जोंनि थाखाय खामानि मावो बा जोंखौ एसे हेफाजाब होयो जेन बेनि थाखाय आं बिथांमोनखौ गुरै खावलायनो लुगैयो जाहाथे बिथांमोना जोंनि जा लुगैनाय बेखौ एसे सुफुङो लोगोसे फैबाय थानाय प्रग्रामफोरनि थाखाय नेक्स्ट बोसोरावबो जों बेखौ नैथि मंगलबार बा बाथौ सानखौ जों खुंगोन बा बाथौ सानल' नङा जों अनेक फैबाय थानाय समाव जोङो सप्तायाव खननै खनथामसो जोङो बाथौ सिबिबाय थानो जोङो आर'ज गाबनाय बेबायदि मोनसे हाबाफारिखौ थिरांथाखौ लादों आरो जों बिथांखिफोरखौ दा फैबाय थानाय समाव जोङो दिनै जागायबाय नेक्स्टनिफ्राय जोङो हमनानै ला बिस्थिबार मंगलबार बेफोरबायदिनो सम लानानै जोङो आर'ज गाबनाय बेबायदिनो फोरबोफोर फालिनाय गासैबो बर'नि हारिजों सोमोन्दो थानाय कालचारेल प्रग्रामफोरखौनो होन मायानो होन जिखुनु प्रग्रामखौ जोङो बाथौजों सोमोन्दो थानाय बे प्रग्रामफोरखौ जों लानो थिरांथा लादों आरो दा बेखायनो बेफोरखौबो जों लानाय हिसाबै बिथांमोनाबो जोंखौ जाहाथे हेफाजाब होफैयो आरो जोंखौ हेफाजाब होनायजों लोगोसे थुलुंगा होयो बेखौ आं खावलायहरनो लुगैयो लोगोसे गासैबो लाइमोनफोरखौ आं खावलायबावनो लुगैयो जाहाथे धोरोम सिबिनायाव गाव गावनि धोरोमखौ मान होयो गाव गावनि धोरोमखौ मान होनाय माने गावनि हारिखौ मान होनाय दिनै बाथौ धोरोमखौ जों मान होनांगोन मानो होनब्ला बे जोंनिनो गुदि आगु धोरोम बेनिखायनो जों बेखौ मान होनांगौ सिबिनांगौ दिनै गुबुन गुबुन धोरोमाव थांब्लाबो बाथौ धोरोमा बाथौ गावनि होननानै बुंनांगोन दिनै गुबुन धोरोमफोरा गावनि हारिनि धोरोमा मा होननानै सोंब्ला मा एन्सार होगोन दिनै बाथौखौनो होननांगोन गुबुन बुङोब्ला बे मिसनारिफोरा मा दिनै एन्सार होयोब्ला नोंलाय बबेनि मिसनारिनि माबा नङा होमब्ला बिदि मोनसे फैयो आरो कुइसना बेथ' बर'नि माबा नङा दिनै रिसार्च खालामनानै मोनबाय बाथौआनो बर'नि गुदि धोरोम आरो बाथौआनो जे बर'नि मोनसे गासै बर' हारिनि मोनसे आयना बा जेराव कालचार दङ थुनलाइ दङ गासैबो बे बाथौ धोरोमाव सोनारनानै दं आरो बेनिखायनो बाथौ धोरोमखौ सिबिनांगौ बयबो लाइमोनफोरा सांग्रां जानांगौ बाथौ धोरोमनि सायाव बा गावनि धोरोमनि सायाव गोजोन्थों थाय दङ बिथांनिफ्राय जों मोनसे बाथ्रा लुबैगोन गिबियावनो बरायनानै लाबाय आं गिबियावनो बाथौ बिबुंसारनि जि रिपर्टार आदामोनजों लोगोसे नायगिरिनिसिम गाहाम हामलायथि बावहरग्रोबाय आं दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आं गाहाय नेहाथारि दा आं बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनैहाय जों बेयाव बाथौ सान खुंफुंनो लानायनि जि इउनिभारसिटियाव लानायनि जि थांखि बेयो रोखा जे जोंनि बाथौआरि समाजाव लाइमोनफोरा जोंनि धोरोमाव बिफावा जाहाथे गोहोम गोलैयो माने जों इउनिभारसिटियाव जेरै लाइमोनजों लोगो लालायनानै दिनै जि बाथौ सानखौ खुंफुंबाय बेखौ नुनानै इउनिभारसिटिनि सिंनि जि कलेजफोर दा जेनेबा गुवाहाटि इउनिभारसिटिनि जि हमना ला बर' फरायसाफोर आरो गुबुन गुबुन इउनिभारसिटिफोराव थानाय जि बर' फरायसाफोरजों लोगोसे आरो दाब दाब कलेज जायफोराव बर'फोर दं जायफोराव बाथौ सिबियारिफोर दं बिसोर जोंखौ नुनानै जेन बाथौ जि गोथार मंगलबार बेखौ सिबियो जेन आरो बे गोथार सानावल' जे नङा जे गासै लाइमोनफोरानो बाथौखौ बे गावनि धोरोमखौ आवगायलांनायाव मुलुगाव सिनायथि होनायाव मोनफा मोनफा बिबान लायो बेखौनो आं खावलायो लोगोसेनो दिल्ली बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दुलाराय बाथौ गौथुम बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आफादगिरि नेहाथारि नोंथांमोना आरो दिनै गोथार बाथौ सान खुंफुंबाय थाथोंसै गाजा गोमजायै दिनै बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय नोंथांमोना दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादजों माबायदि सोमोन्दो दं होननानै फोरमायनो नागिरदों दुलाराय बाथौ गौथुम जों दिनै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद बड'लेण्ड इउनिभारसिटिया सेन्ट्रेलनिफ्राय मोजां सापर्टखौनो मोन्दों सेन्ट्रेलनि आदामोना जा हायो जोंखौ हेफाजाब होफैदों नै लोब लोब आर'ज हानजाखौ लानानै नै दिनै जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय
जोंखौ इनकारेज खालामनो, जोंखौ नियम निथि फोरोंनो, जोंनो खान्थिखौ फोरोंनो, जोंखौ आर'ज फोरोंनो थाखाय बिथांमोना दिनै सिगांदों। जोंखौ लाइमोनफोरखौ बिथांमोना हाजासे मदद होदों जाहाथे धोरोमाव जोंनि लाइमोनफोरनि बिहोमाया गोग्लैयो आरो लाइमोनफोरा अरायबो बाथौखौ सिबिलाङो। बेखौनो बिथांमोना नोजोर बोनानै जोंखौ गोबां थुलुंगाखां होदों आरो जों बिथांमोननि सापर्टखौ मोननानै जोबोर गोजोनखांनाय मोनदों।